क'क्राझार लकसभा बियाबनि सिङाव बिसायख'थि जोबनायनि उनाव गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफोरनि गेजेराव दाङाबाजि एबा दावराव-दावसि जानायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों दि जानानै थांनाय बिसायख'थिया हिंसायारि थासारि जायालासिनो गोजोनै एबा रावनिबो जिउ खहा जायालासिनो जोबनानै थांदोंब्लाबो बिसायख'थि जोबखांनायनि उनाव माखासे हिंसायारि थासारि जानायखौ नुनो मोन्दों। आरो खोब गोजोन आरो शान्ति परिबेशनि गेजेरजों कुनु हिंसायारि थासारि जायाबासिनो बा रावनिबो जिउ खहा जायाबासिनो गोजोननि गेजेरजों बिसायख'थिया बारलांबाय। नाथाय बिनि गेजेरावबो बिसायख'थिनि सम आरो बिसायख'थि जोबखांनायनि उनाव माखासे फिसा-फिसौ थासारि बा एसे हिंसायारि थासारि जानो नागिरनाय जोङो परिबेशखौ दिनै नुबाय थादों। आरो क'क्राझार लकसभा बियाबनि सिङाव गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफोरनि गेजेराव दावराव-दावसि जानाय आरो न'फ्राव थांनानै अन्थाइ खुबैहैनाय आरो गारिफोरखौ अन्थाइ खुबैनानै खहा खालामनाय बायदि थासारिखौ नुनो मोनगासिनो दं। बेफोर थासारिखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै दुखु मोनदों होनना दिपेन बर'आ फोरमायो। आरो स्पेशेलि बिटिआर ओनसोलनि क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङाव जोङो नुदों जे गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारफोरनि गेजेराव ग्रुप क्लेसिं जानाय आरो गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारनि न'आव अन्थाइ खुबैनाय बा गारियाव अन्थाइ खुबैनाय बेबायदि थासारिखौ जोङो नुदों आरो खौराङाव जोङो मोनबाय थादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेबायदि जिखिनि जाथाय दा सोलिबाय थादों बे जाथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय जों फोरमायदों। आरो दिपेन बर'आ बेफोरबायदि हिंसायारि थासारिखौ गारनानै गोजोनै थानो बयखौबो खावलायदों आरो बिसायख'थिया फैगोन आरो जोबनानै थांगोन। जेननाय देरहानाया उननि खोथा। बेनिखायनो बिसायख'थिखौ लानानै बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि दाङाबाजि जाया आरो खौसेयै थायो आरो आयेनखौ रावबो सिफाया होनना दिपेन बर'आ बयखौबो खावलायो। आरो बेबायदि जि थासारि हिंसा लाबोनो नागिरनाय बा बेयाव गोजोनखौ सिमफायनो नागिरनाय बे परिबेशखौ टटेलि जाहाथे एभयड खालामो। बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन। बिसायख'थिया जोबलांबाय। जेननाय देरहानाय बे काउन्टिंनि उनाव फैगोन आरो बे देशनि मोनसे पार्टि सिस्टेम बा देशनि डेम'क्रेसिनि मोनसे सिस्टेम आरो नियम। आरो बेखायनो बे थासारिखौ बिथा खालामनानै जाहाथे कुनु बेबायदि असान्तिनि बा गोजोन गैयै बा हिंसा लाबोनो नागिरनाय थासारि रावबो जाहाथे सेस्था खालामा। आरो फैबाय थानाय समावबो बड'फानि आदर्शजों बर' हारिखौ दालांगोन होनना दुलाराय बर' फरायसा आफादा मिजिंथियो होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ फोरमायो। आथिखाल भारतनाङै मोनसे बिसायख'थिनि सम आरो थासारि भारताव जि जेनेरेल इलेक्सन लकसभानि बे सोलिबाय थादों। आसामाव मोनथाम फेजनि जालांबाय। फार्स्ट, सेकेन्ड आरो थार्ड फेज। आरो खोब गोजोन आरो शान्ति परिबेशनि गेजेरजों कुनु हिंसायारि थासारि जायाबासिनो बा रावनिबो जिउ खहा जायाबासिनो गोजोननि गेजेरजों बिसायख'थिया बारलांबाय। नाथाय बिनि गेजेरावबो बिसायख'थिनि सम आरो बिसायख'थि जोबखांनायनि उनाव माखासे फिसा-फिसौ थासारि बा एसे हिंसायारि थासारि जानो नागिरनाय जोङो परिबेशखौ दिनै नुबाय थादों। आरो स्पेशेलि बिटिआर ओनसोलनि क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङाव जोङो नुदों जे गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारफोरनि गेजेराव ग्रुप क्लेसिं जानाय आरो गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारनि न'आव अन्थाइ खुबैनाय बा गारियाव अन्थाइ खुबैनाय बेबायदि थासारिखौ जोङो नुदों आरो खौराङाव जोङो मोनबाय थादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेबायदि जिखिनि जाथाय दा सोलिबाय थादों बे जाथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय जों फोरमायदों। आरो बेबायदि जि थासारि हिंसा लाबोनो नागिरनाय बा बेयाव गोजोनखौ सिमफायनो नागिरनाय बे परिबेशखौ टटेलि जाहाथे एभयड खालामो। बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन। बिसायख'थिया जोबलांबाय। जेननाय देरहानाय बे काउन्टिंनि उनाव फैगोन आरो बे देशनि मोनसे पार्टि सिस्टेम बा देशनि डेम'क्रेसिनि मोनसे सिस्टेम आरो नियम। आरो बेखायनो बे थासारिखौ बिथा खालामनानै जाहाथे कुनु बेबायदि असान्तिनि बा गोजोन गैयै बा हिंसा लाबोनो नागिरनाय थासारि रावबो जाहाथे सेस्था खालामा आरो रायजो राजा आरो सापर्टारफोरनि गेजेराव कुनु बेबायदि क्लेसिं जाहाथे जाया
खारन बर' हारिया खौसेयै दङ खौसेयै थांनानै थानांगोन आरो खौसेयै जों आवगायलांनांगोन आरो बर' हारिनि जिउ खुंनाय जारिमिनाव बा थांना थानाय जारिमिनाव गोबां बिसायख'थि फैबाय गोबां बिसायख'थि बारलांबाय आरो देग्लाय बयनिख्रुइबो गोजोन आरो सान्थि परिबेसनि गेजेरजों बिसायख'थिया जोबलांदों दा बेखायनो जोङो हारिनि मोजांखौ हास्थायनानै बर' हारियाव जाहाथे इलेक्सन बा बिसायख'थिखौ लानानै बेबायदि दाङाबाजि दावराव दावसि जाया आरो गासैबो गावबा गाव जाहाथे संजम मेनटेन खालामो रेस्ट्रेन्ट जायो आरो बे बेलायाव जाहाथे आयेनखौ रावबो भंग खालाया बेखायनो जोङो खावलायबाय जे खौसेथि गोजोन आरो बर' हारिनि जि बिथा बेखौ मजबुतै लाखिनानै फैबाय थानाय समाव बड'फानि आदर्शजों बर' हारिखौ गेरेमसा माहारि हिसाबै जों दानांगोन एसे एनै गेना गोरोन्थि थारैनो माने थानो हानाय बा गेना गोरोन्थि सोरनियावबा बेबायदि माने परिबेस थानो हानाय बेफोरखौ निमाहा होलायनानै बिसायख'थिनिसो मोनसे सममोन बिसायख'थिया बारलांबाय आरो बेखायनो बिसायख'थिनि उनाव बै थासारिखौ बोना लाबोनानै जाहाथे जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जोंनि गेजेराव नांलाय खमलाय जोंनि गेजेराव हिंसायारि थासारि बा बेबायदि मददगिरि आरो दोलोनि सापर्टारफोरनि गेजेराव ग्रुप क्लेसिं जि मोनसे थासारि बेखौ टटेलि जाहाथे बयबो एभयड खालामो संजम जायो रेस्ट्रेन्ट जायो दुलाराय बर' फरायसा आफादा बयनिबो ग्रेटार इन्टारेस्टखौ हारिनि ग्रेटार सार्थखौ नायनानै आरो गोजोन आरो सान्थि परिबेसखौ पारमानेन्टलि गायसननानै हारिखौ जौगाहोनांगौनि इन्टारेस्टआव जोङो बयखौबो गोसो गोरबोजों खावलायो आरो गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरो सार्जारि एडभान्स लापारस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रेन्टारोलजिस्ट न्यूरो साइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट dermatologist, orthopedics, residential medical officer, inter-facility unit, physiotherapy, radiologist, histopathological department, urologist, emergency department, CT scan, X-ray, pathology department, vaccinator department आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।